अनस्रि नांगौ नांगौ गैयाब्ला आर'जाव गोलोमनाय बायदि मोनसे हासिफात फरायनानै होनो गोसो जादों। बिनि उनावहाय जायफ्रा आर'ज खावलायदों अननानै जिरायनो थागोन। ओमफ्राय जायफ्रा बिसरनानै होनो थाखाय थांखि जादों अननानै बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय। जों बयबो गसंगोन। ओमफ्राय जायफ्रा आर'ज खावलायबाय अननानै जिरायनानै थागोन। आरो जायफ्रा खावलायाखैब्लाबो माबा मोनसे समस्या आंनि थाखायहाय माबा मोनसे बेमारफोरनि थाखायहाय नेनानै अननानैहाय जिरायनानै थागोन। बेवहाय आर'ज खालामनायनि सिगां जोंनो बेबायदि मोनसे थुलुंगानाय होयो इसोरनि गाहाम बाथ्राया जाकबनि सेबाला 5निफ्राय ओरै गाहायाव फरायलांनि बेबायदि लिरदों। नाथाय नोंसोरनि सोरहाबा 6निफ्राय गाहायावहाय नाथाय नोङो जेब्ला आर'ज खालामो अब्ला नोङो मुंबो गोनो गोथो खालामालाबा फोथायनायजों बिनो नांगौ। मानोना जायहा गोनो गोथो खालामो बियो बारनि बुनायजों जाखांनाय लैथोनि दोहौ बायदि बारजों बुखारलां जायो। बेबायदि मानसिफ्रा फोरबोनिफ्राय माबाफोर मोननो खरसा दाखालामथों होननानै बुंदों। बेवहाय मा होननानै बुंदों? जेब्ला जोङो आर'ज खालामो अब्ला जोंखौ फारनै गोसो जानायखौ बादा होदों। जोंखौ गोनो गोथो साननायखौहाय बादा होदों। जेखौ जोङो फोथायनानैहाय दिनै फोथायग्राफोरनि सिगाङावहाय बिस'नानै होजानो थाखाय खोन्थाथिबाय खावलायबाय। दिनै बिस'ना होग्रा साफ्रोमबो बिस'नानै होनो थाखाय थांखि जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा आर'ज खावलायबाय नोंथांमोन साफ्रोमबो गोनो गोथो खालामालाबा होननानै बुङो। बेवहाय आर'जआव फोथायदों। बेवहाय जेब्ला जों गोनो गोथो जागोन अब्ला लैथोनि जाखांनाय दोहौ बायदि बा दैफोरजों बारहुंखाफोरजों बिथिं जायो बा बुखार जायो होननानै बुङो। जाहाथे जोंनि आर'जआ गोथां इसोरनिसिम सहैयो। जों बिग्रा आरो बिसग्रा आरो आर'ज खावलायग्रा साफ्रोमबो जों गोनो गोथो जायालाबा जों इसोरनियाव जोंनि गासैबो दुखु दाहानि बिबानफोरखौ जोंनि गासैबो समस्याफोरखौ जोङो बे इसोरनिफ्राय होनि। जों गोलाव खालामालासे जों थोंजोङै आर'जआवहाय थांनि। जायफ्रा बेमार आजार सानाय सुनायजों दङ अननानैहाय आखाइफोरखौ दांनानै लादो। ओमफ्राय जोङो गावनि थाखाय आरो जों गुबुननि थाखायबो जों बिस'नि जोङो इसोरनियावहाय बेबायदि आर'ज खालामि। जों इसोरखौनो हामबायनि खारन दिनै इसोरा जोंनो बे मोजां समखौ होबाय। जाय समखौ लानानै जों इसोरनियाव गाव गावनि समस्याफोरनि थाखाय बेमार आजारफोरनि थाखाय जों बिस'ज्लायनो थाखाय खाबु मोनबाय। जोङो इसोरनो होनि। ओमफ्राय जायफ्रा उनावसो फैबाय जों सिगां फैनायफ्रा निस्सय पाप सिखार लादों। जोङो इसोरनियावहाय जों आर'जजों जों पाप सिखार लानांगौ। जों इसोरखौ हामबायनानै बिनि उनावहाय जों इसोरनियावहाय जोंनि गोरोन्थिफोरखौ जोङो निमाहा लानि। मानो होननानै बुङोब्ला जाकबआव बुंखानाय बायदि नोंसोरो नोंसोरनि आखाइफोरखौ सुस्रादो होननानै बुंदों। 4:7 जेब्ला गाहायाव फरायलाङो जों मोनो जोंनि आखाइफोरखौ जोंनि खालाय गोसोफोरखौ जोंनि पापफोरखौ जोङो इसोरनियाव जों सिमा लानांगौ। जों सुस्रानानै लानांगौ। अब्ला इसोरा जोंखौ अनखांगोन। जोंनो जोंनि बिनायफोरखौहाय होगोन। जों बे समावहाय बयजों लोगोसे इसोरनि आर'ज खालामो। आखाइफोरखौ दैनानै लादो जि जायगाफ्राव जादोंना आखाइफोरखौ दैदो ओमफ्राय इसोरनो होदो गोथार जिउनो होदो। बे गोथार जिउआ गासैखौबो पारसल खालामबाय। दिनैनि गेजेराव गोबां मानसि सोखागोन दे। हालेलुया दे आर'ज खालाम। हालेलुया हालेलुया गाव गावनि
गावनि साख्रिखौ आर'ज खावलायनो आर'ज बिसौनो थाखाय दिनै फैदों आरो दिनै आर'ज खालामनो इसोरनि खोथाथिजों लोमजुदाहाबो बे समायसाफोरखौ दिनै Nobody
जायफ्रा दिनै गोबां बेमार आरो बिनि न'खरनि समस्या नोङो स्पष्ट नोंनि बाथ्रा दिन्थिदों नोंनि गासैबो दुखु दाहानि बिबानफोरखौ बिबान मेंनायखौ नोङो आस'आव साफ्रोमबो बिबान गिलिर दुखु दाहाजों नाख्रेबजानाय बेमार आजारफोरजों सैनानै Dino progression. Combine progression. Dino of the time. Dino of the time. Of harmony. नोंनि खाथियाव फैदों प्रभु जोंहा रावबो गैयाखै जों सानाव थाबावनो प्रभु ओ प्रभु जोंनि दुखुनि समाव निदाननि समाव शान्ति होग्रा गोजोन होग्राया नोंल' प्रभु जों नोंनि फिसाफोर प्रभु जों सानाव थांगोन जों सानाव जों आसुरि थांबावगोन बेनिखायनो प्रभु आफानो नोंनाव जिरायगोन जों न'खरनि दुखुखौ खोन्थागोन आफा जोङो न'खर फिसाफोरनि दुखुखौ नोंनो खोन्थागोन जोङो मन्दलिनि समस्याफोरखौ जोङो खोन्थागोन जों गासै समस्याफोरखौ खोन्थागोन प्रभु आफानो लागोन जोङो जों खोनासंबाय फोथायदों प्रभु जिसुआ जोंनि बे गाबनाय बिनाय नोंनिसिम सहैबाय प्रभु आफानो नाजावबाय प्रभु जों गोसो फोथायगोन जोङो बायदि नाजाव प्रभु जोंनि खर'फोरखौ जोंनि गोसोफोरखौ नोंनि आथिं खाथियाव जों दोनबाय आफा इसोरनि ada perintilan juga harus kalau bini siapa गावगावनि देहायाव सोमजिनाय बेमार आजारफोरखौ लानानै गावगावनि जाथि बंश गथ' गथायफोरनि बेमार आजार समस्याफोरखौ लानानै निराशाफोरखौ लानानै फोरबो आफा जोंनि खाथियाव फैबाय फोरबो आफा दिनै प्रभु जोङो बिश्वासखौ जोङो गावजों बिश्वास लायनो प्रभु
Prabhu जों गिदिर फोथायो Prabhu जों apa जेरैबायदि नोंनियाव आर'ज खालामो जोङो जेरैबायदि नोंनियाव भरसा खालामो जायफ्रा फोथायनायजों नोंनियाव आर'ज खालामो जायफ्रा फोथायनायजों नोंनो फोथायो प्रभु जायफ्रा फोथायनायजों नोंनियाव आसा खालामो प्रभु नों साफ्रोमनोबो नोंनि प्रभु फोथायनायखौ होयो प्रभु बेनिखायनो जोङो गिदिर फोथायनायखौ जेरै प्रभुनियाव जेरैबायदि प्रभु जोङो प्रभु जों साफ्रोमबो फोथायनायखौ होनानै जों karena besok Prabhu nunggu hamba isi nunggu benar menyebut Zaipra dari kau menjaga asal somai sapuri tadi nopodi benar asal somai sapuri tadi kau ni sakti bungsu somai sapuri tadi harus nampak Zaipra biar Zaipra nunggu Zaipra kubun jaga Prabhu Zaipra kita nunggu harus dalam apa isi Zaipra kubun hanya jenis harus dalam Pilih sana di ada sius dan sebagainya. Nanti sekarang hamba sisu, hamba sisu terbaik tu. Oh, pilih akan betul. Oh, pilih akan nak jual betul. Nanti sekarang kena oh, cuman guna hanai. Dia pergi berasifat yang bersalah boleh. Jadi kita asifat berkelik kundur dari lagu ni. Apa nak kundur terbaik tu? Haleluya. Hamba sisu. Dan besok sesuatu itu kesemuanya dari ketara kami. Dari kita jam apa? Saya percaya kerana kamu baik. Apa unis mau? Apa ni kena? Nanti sekarang kena testung ni hendak. Kebab di ber asyibat nanti insyaAllah betul. Hamba ini Prabhu, hamba ini Tuhan. Yesus nama dibaik. Amen. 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 Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Jai Yesus.